खुलुमबाय आं निशा दैमारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट अदला खासिबारि गामिनिफ्राय बेयावहाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूटआव एज ए कोअर्डिनेटर आङो एज ए बर' आं बुंनो लुबैयो जेसेबां जोंहा युथफोर दङ एचएस कमप्लिट खालामनानै बा डिग्री कमप्लिट खालामनानै स्कोप मोनाखै बिसोरो बेयाव अपरचुनिटी लानो हागोन बेयावहाय कोर्सेस दङ गोबां कोर्सेस दङ नार्सिं कोर्स डी फार्म बी फार्म ओमफ्राय हटेल मेनेजमेंट कोर्सबो दङ आं सानो जोंहा जेसेबां बर' युथफोर दङ सेंग्राफोर सिख्लाफोर प्लेसमेन्ट मोनोब्ला अपरचुनिटी मोननानै प्लेसमेन्ट जायोब्ला आइ बि भेरि थेंकफुल दा बेयाव एज ए एमप्लयार एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनाव माखासे कोर्सेस दङ बेयाव जायफोरा युथफोरा बा पेरेन्टसफोरा मोजां लामाखौ सेलेक्ट खालामनो हायाखै दा बेयाव गोबां कोर्सेस दङ जेराव बेखौ चुज खालामनानै गोबां जब अपरचुनिटी मोनगोन 100% जब प्लेसमेन्ट मोनगोन नट अनलि इन्डिया एब्रडावबो जोंहा जब प्लेसमेन्ट होगोन 100% स' बेयाव गोबां कोर्सेस दङ आं बेखौ फोरमायना होनि दा जोंहा कोर्सेसआ जाबाय नार्सिंआव दङ GNM 3 years course, BSc 4 years course, post BSc 2 years, MSc 2 years. तो गोबाङानो बे नार्सिं लाइनखौ लानो हागोन जायफोरा ओरैनो गोलैना दङ फर बोथ मेल एन्ड फिमेल सेंग्राफोर सिख्लाफोर दाहाय दङ जोंहा बेयाव फार्मासि कोर्स फार्मासियाव दङ डी फार्मासि एन्ड बी फार्मासि आरो मेनेजमेन्ट दङ मेनेजमेन्टआव दङ BA in psychology and tourism BV in Applied Arts or Graphic Designs, PG Diploma in Business Administration, आरो दङ मोनसे हटेल मेनेजमेंट दैट इज वीव'खौबो जों बेयाव कोर्स होदों जायफोरा डाइरेक्ट एब्रडाव प्लेसमेन्ट मोनगोन आफ्टर 3 years बेयाव कोर्सखौ कमप्लिट खालामनानै दा बेयो वीव'आव मोनसे बहुत इन्टारेस्टिं फैक्ट दङ माने जायफोरा बेयाव एडमिशन लागोन वीव'आव अनलि जों इन्ट्रोडक्शनखौ जोंहा केम्पासाव बिसोरहा क्लासेस जागोन बिनि उनाव जोङो इन्डास्ट्रियेलावनो डाइरेक्टलि थिनहरनानै बिसोरखौ फोरोंनाय जागोन फर्स्ट इयाराव मोनगोन डिप्ल'मा सेकेन्ड इयाराव मोनगोन एडभान्स डिप्ल'मा आरो थार्ड इयाराव जागोन बेचलर डिग्री स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला बे अपरचुनिटिखौ लानो हागोन आं एज ए एमप्लयार बेयाव मावबाय थानायावनो स' ग्रेब इयर अपरचुनिटि बे गोबां कोर्सेसआव पार्सननि खोथा गैया किसुमानाव वीव'आवथ' पार्सन नांलायलाया जास्ट HS पास खालामनानै बेखौ एडमिशन लानो हागोन दा बेयावहाय जोंहा नार्सिंआव दङ GNM BSc पोस्ट BSc MSc GNMआव आर्ट्सनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनो हागोन बेयाव पार्सननि खोथा दङ अब्लाबो जोंनि STफोरा एसे पार्सन खमबाबो मोनगोन थ' जुदि आरो इनफरमेसन नांगौब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बे पार्सननि माने एलिजिबल नंगौना नङा ओमफ्राय हटेल मेनेजमेन्ट वीव'आव पार्सननि खोथा गैया जास्ट HS पास जाब्लानो जाबाय आरो वीव'आवथ' बिराद मोजां अपरचुनिटि मोनगोन आफ्टर 3 yearsआवनो जों डाइरेक्ट प्लेसमेन्टखौ एब्रडाव होसिगोन बे केम्पासआ बिराद मोजां गिदिर स्टाफफोरा बहुत मोजां आरो मोजांथार बाथ्राया बे जोंनि स्टाफफोराबो स्पेशली फ्रम नर्थ इस्टनिफ्राय गोबां टिचार्सफोरा दङ आरो एज ए बर' आं सासेल' बेयाव स' बेनिखायनो आङो बर' जानानै आंनि स्टुडेन्टसफोरा बा युथफोरा जायफोरनो एसे हेल्प नांगौब्ला आंखौ माने कनसाल्ट खालामनो हागोन आं एनि टाइम नोंसोर आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जुदि मर इनफरमेसन नांगौब्ला लकेलावनो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गलमायाव जोंहा अफिस दङ रिजनेल अफिस बे जाबाय बे एजेन्टनि अफिस नङा बे जोंहा एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशननिनो रिजनेल अफिस नोंसोर वेबसाइटआवबो चेक खालामनो हागोन दा जों नुनो मोनो गोबां मानसिफोरा एजेन्टनि थ्रुयै फैयो जाय एजेन्टखौ बिसोरो नामल' मिथियो बा गामिफोरखौ मोजां मिथिया लाबोयो दिनफायो गारना गारलाङो दा बेसांखिनिखौ आङो लुगैया आं बेयाव एज ए एमप्लयार बे इन्स्टिट्यूटआव मावनायावनो नोंथांमोना जुदि बे अपरचुनिटिखौ लायोब्ला मोजां आरो प्लास बे एजेन्टफोरनि थ्रु फैनाया रावबो रिस्क लानो हाया खिन्थु आं एज ए एमप्लयार बेयाव 100% जब गेरेन्टि दङ जोंहा अलरेडि बे इन्स्टिट्यूटनिफ्राय एब्रडावबो मोननाय गथ'फोर दङ गोबाङानो दङ आरो सेलेरिया जुदि एब्रडाव जुदि चान्स मोनोब्ला जोंनि गथ'फोरा बिनिफ्राय बेयाव स्टाडि खालामनानै एब्रडाव मोनोब्ला सेलेरियानो 1.5 लाख to 2 लाख per month बेसांखिनिखौ
मोननो हायो स' जुदि सोरबाफोर बे अपरचुनिटिखौ ग्रेब खालामनोब्ला आंखौ कनसाल्ट खालामनो हागोन